गासैनिसिमबो बरायग्रोनाय थाबाय लोगोफोर। आं इक' पार्कआव बेरायनो फैदों बेलासिनि दसे लोगोफोराबो नायलांबाय थादों। आंबो गेलेनो लुबैलायोलै दा बुरैबायना गेलेनोबो लाजिलायलाङो एसे। बेरायनो बिराद मोजां मोनो आरो लोगोफोर। गथ'फोर गेलेनो बिराद मोजां आरो जायगाया। उन्दै उन्दै गथ'फोरा गेलेनो मोजां मोनसिगोन। बेलासि समाव दसे गथ'फोरखौ गेलेहोफैबा बिराद मोजां मोनो। गेलेनो जायगा दंना। जायगायाबो समायना। दिनै मानसि जासोगारदों लोगोफोर। माब्लाबा मानसियानो गैया जायो। बन्द' खालामलायबायमोन मोनाबायना ओंखारलांसै जोङो दा। गेट बन्द' जाबाय लोगोफोर। सोरबा सोरबा हाबनो फैदोंमोन नै हाबनो मोननाय नंलानो। फुसका जालांसै फुसका।